हेलो लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै आङो हाबायावसो दंफैयो लोगोफोरनै नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे आरो आं दिनै हाबायाव मेकआप खालामनो होननानैसो फैदों। तो आं नोंथांमोननो फारियैनो देखायलांसै नोंथांमोनहा दिनैनि आंनि ब्लगखौ अननानै जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय दे। नै बियो जाहैबाय हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायग्रा आलासि रिसिभ खालामग्रा आरो तो हिन्जाव गोदान हौवा गोदाना बेयावनो जिरायगोन आरो आंहा फैग्रा नै बेयावसो बाहा लाफैबाय आङो लोगोफोर जा फैनानै जा मोजां मोनफैबाय आरो बे गेट खाथियावनोखा नालाय बियो साजायनानै दोननाया ओमफ्राय जा मोजां मोनबाय आङो फैग्रा बिबार नुफैबाय नालाय गोसोआ सानथि मोनफैबावबाय आरो ओमफ्राय जा फटक लाजानो लुगैबावबाय आङो ओमफ्राय हासबेन्डखौ खेबहोबाय आङो भिडिअबो खेबहोबाय ओमफ्राय फटकबो थिगसे लाजाबाय आङो ओमफ्राय जा जिरायनायबावबाय आङो बिराद मोजां मोनखायो आं बेबायदि बिबार नुबाथाय जाय बिबार नुबाय गोमोहाबखायो आङो ओरैबायदि मोजां मोनोना आं बिबारखौ मा जायोथाय ओमफ्राय आंल' नङा जानो हागौ बयबो मोजां मोनखायोना बिबारफोरखौ फटकफोर लाजानो मानो बरियाखा बिबारा ओमफ्रायथ' नै सान बिबाराबो जा मोजांखा ओमफ्रायथ' प्लास्टिकनि गोजासोना बियो रियेल बायदि नुलायलायथारो जा मोजां बरिया नांखादोंलै लोगोफोर गोसोआ सान्थि मोनहैखादों थांग्रा आजिखालिनि हाबाफ्रा बिदिनो बिराद मोजां साजायोना जा मोजां मोनखादों आङो आंहा एकदम नायगोमोबायबाय जा मोजां मोनफैबाय आङो ओमफ्रायथ' आं नोंथांमोना आं देखायलांबाय थागोन आरो साजायनायफोरखौ ओमफ्राय नैबेखौथ' गोदोनिफ्रायनो बानायबाय थायोना बियो आर'नाइजों सिख्रि बानायदों आरो बेबायदिखौ नुबाय थायो आङो जेरावबो आखाइजों बानायनाय आरोना बियो मोजां मोनो आं बेबायदि नुबाथाय गोदोनिफ्रायनो नुयो आं बेखौ आखाइजों बानायनाय सिख्रिखौ आरोना जाबायना नैखौ एसे बोस्रोबावनांगौमोन आयौ मोनसे खेबलायबासै हास्लाबावलानो र' फटक भिडिअ बानायगोन दे र' जोंखौ दे दसे नोंसाबो देलाय लुबैथारो आरो गोदानानै जा सारा देलायथारो आंबो दंफायोमोन गाबाय आं थाबाय थानो हायाना ओंखाम जानोसै जोंहा नै हाबायाव जागोन दे एसे
जों उदि माबायावनो खांखाबोदों गाबोन आयौ ओमफ्राय जों आंनि गारा सासे मानसिनो गाखोयाखै खोमसि नुखायोलै आब' मबाइला आइफन लायाबा जाबावगोन बे खोमसि नुखायो नायलाय जाया लाइट होबाबो जाखाया नै ब्लारसो जाबावबाय नाथाय मबाइला बारा थिग नङा बिब'जों आंजों नै जोंहा मोसाबाय बिखुनजो गोजा गासिबो नायदे लुखौ दे नायोना मालायनि दे बिखुनजा नाया होनबायसो बिहाव बिहावसो नायो बेनोलाय अना बिसोरो हौवाफ्रासो बांसिन मोनखायोना थांसै मबाइलजों मबाइल हेबलायलायनानै औ लगारजों लगार